हिनजाव मानसिफोरा माबा माबा रायलायबाय दं माबा रायलायदों ना मा नागिरदों बिसोरो नुदोंना नै माखासे ओरै हाग्रा माखासे ओरैजाय नेग्रा माखौबा नेदोंबा गाग्लेम गाग्लेम गुमा नागिरनानै माइखौ हानो रोंला बिसोरो नुदोंना हनै सोरबा सोरबा बिदि बेंथन हैदों गैला हनै गाग्लेमलायनांगौ बिदि हाग्रायाव आच्छा माइ हाग्राफ्रानो खामानि गैयाना बिसोरो माबासो मोनखोबोरलाय सोर सोर नै मानखोबाय सिफिनिफ्राय ओंखारदों गुमा नागिरग्रा गोजा नै हनै माखौबा बेंनो खोन्थाबायलै नुदोंना हनै माइ हानायासो मेगनासो सिगां सिगां नाहरबाय थायो हनैलै हनै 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 मा माइ मोनाखै नामा गैया मा स्टाइल माइ हानाय नुदोंना नै सोरबा सोरबा मायदि जमदों नुदों दा गुमा गोथावा जाव ओइ मा हानाया थालांजोबसिगोनलै बे मा नायबाय थाखोब्रा हानायालाय आच्छा बिदि गोथाव गोथाव बल'आलाय माबासो मोनखो सिगरदोंसो ना नोंलाय माबासो मोनखो पकेटावसो गुमा गोथावनि दान्दा गासिबो हेलौ लोगोफोर बयनिसिमबो आङो दिनैहाय नैबे दुब्लिनिफ्रायनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरलायबाय आङो दिनैबो नैबे दुब्लियाव फैलायबाय दिनैनि माने मानसिफोरनि गेजेरजोंनो आरोना बिराद मानसिनि जुम जुम आइडिहा माने मा जाहैबाय बियो जोंहा 3 नं धनसिपुर गामिनि रायजोनि माइ हानायाव आङो बेखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिलांसै नङा होमबा मानसिफ्रा माइ हादोंसो हय माने गुमा नागिरनासो बिराद मुखुब बेनिफ्राय मा जाहैबाय आं नैखौ बुंनो नागिरदों आरोखि देग्लाय बोसोराव बिराद बोसोरनि उनावहाय आङो देग्लाय बोसोराव गिबि खेब आङो माइ हाजेनबाय एकदम नै माने फालि खावखालायनानै आरो माने सान्दुंआबो ओरैबायदि गोसा आं दा ओरैजाय एसे सायाव थाथ'नि बोथोरखौ नायनानै आं एसे बिराद बोरैबा मोनबाय हानायाबो हाया नङा हाबाय ओइसिम ओरैजाय बेखौ ओरैजाय बिराद गुवार हाखांबाय हानाया ओमफ्राय आरो बैयावबो बिगानै हाखांबाय ओमफ्राय आरो ओरै गाहायावबो बिगानैनि खाथियाव जागौमोन बेखौ हाखांबाय दायो ओमफ्राय इयाव एसे दंबायो गाहायाव एसे दंबायो बिनि उनावहाय आं नोंथांमोननो दिनैहाय दिन्थिलांबाय थानोसै नङा होमबा सान्दुंआबो गोसाथार थेवब्लाबो सान्दुंआथ' बारा थाफेराखैमोन थेवब्लाबो आङो दिनैहाय नैबे सान्दुंनि गेजेरजोंहायनो खामखाबजोबखाबाय बेसे बुरजा मोनखो 8थासोल'थार मोनासै हमबाबो मोनाखै ना दानिया जालायबाय कन्टेक्ट बिरुटि आं एसे मालायफोरा माबायदि ओंखाम जादों आरो मा मा ओंख्रि लाबोदों बेखौ दिन्थिनोसै आङो दुब्लि बारियाव ओंखाम जानायनि मजायानो एसे आलादा नै जोंहाबो रेडि खालामबाय ओरैजाय सोरनाबा ओइ आंनो बेखौ एसे दोन दै बियो गोथाङा ओरैजाय सोरना आङो सोर मा बेदर लाबोदो एसे नायनां र' आङो ओरैजाय थांगोरनि नोंस्रा मा बेदर गैया थांनि र' आङो सोर माबायदि बेदर लादों मा जाया जालायखो मा लादों नोंहालाय बुदजों नों ओंखाम जाया नोंसोर ओंखाम जाया सासानि गुस्थियानो गोजा जानो आरो नोंसाबो ओंखाम लाबाखै ओंखाम जाया दाथ' ओरैजाय बेदरखौ नुवाखै आं माथो ओरैजायसो आयो नाबो मालाय साम'बो वाव बे साम'बो नोंसालाय नोंसोर ओंखाम जाया नोंसोर ओंखाम जाया होमबा आरो ओरैजाय थबलसेबाव माने जाय फाराफारि आरो जेराव माने जायगाखौ मोजां मोनो बेयावनो जिरायना जादों मालाय मानसिफ्रा एसे थांनि र' ओरैहाय सोर मा जादों बेखौ एसे नायनोसै नै वाव नोंस्रालाय मा ओंख्रि बेदर गैया दाउ बाब्बारे गोथाव मा सेलायलायखो
जलफि आसार आदसा ओइ नों जाया नामा हो मा ओंख्रि नोंसिना दे खेवदोब्रा मानसिया माखौ मिनिबाय थाखो हो माखौ मिनिबाय थाखो नोंलाय खेवदो हिन्दी रिंखाय लाजिदोंलै हिन्दी रिंखाय लाजिदोंना इयो माबासो रायलायना बे नेपालि नेपालिसो आदसा सा लोंदों आङो सा लोंदों ओमफ्राय आं नोंनाव मोनसे खोथा सोंनि दे देग्लाय बोसोरा माबायदि बोसोर मा बोथोर होनगोन नों देग्लायनि बोथोरखौहाय देग्लायनि बोथोरखौ आरो मा होनबावगोन जि खाराव माराव ओरैबो जाया जायो माबायदि जाया बोथोरा हनै अखानि समाव अखायाबो गैया ओमफ्राय माइ गायखांनानैसो हाबाय थाबाय दा बहा मा जाखो माइयाबो सुबिदा गैया जाबाय आदसा ओमफ्राय नोङो बोथोरखौ माबाफोर बुंगोन नामा बोथोरखौ आरो मा बुंबावनो माबा मोनसे गाज्रिफोर गोदाव सोरावसो बे बोथोरा गोदाव सोराव ना अखा हाया गोदाव सोराव बोथोरसो औ गोदाव सोराव ओमफ्राय आनैलाय मा बुंगोन दा बे बोथोरखौहाय बोथोरखौ आं मोजांसो मोनदों देग्लायनिखौ औ माबोरैहाय मोजां मोनदों सासेया गाज्रि मोनदोंनो आंना माइया बोथोराव माने मोजां ओइ अखा हानाय समाव ओंखारफुदों आंना माइया ओमफ्राय दा अखा हाखांनानै हानो मोजां जाथारदों आरो दा बेबाखैबो आंना माइया हागासिनो दं होमबा नोङो बोथोरखौ माबा मोनसे बुंगोन नामा बोथोरखौ मोजां बुङा मोजां आंनि थाखाय मालायनि थाखाय गाज्रि जादोंबा आंनि थाखाय देग्लाय बोथोरा बिराद मोजां देग्लायनि बोथोरा बिराद मोजां आरो माइजों बोथोरजों मिलायदों आंना आदसा जि माइ गायदों बियो माने अखाजों बोथोरजों मिलायजोबदों सान्दुंजों ओमफ्राय नोंना माइया जायाखै नामा माइया जायाखै आंनाबाबो मानो होनबा बे एकदमबारे अखाया खनसे हानानै थांबाय हास्लाबासै गायनोनो हायो ना मानो हायो मोसौबो गैया माबो गैया एकदमबारे ट्रेक्टर हालेवनायाबो गोरान रानथाब फोनथाब जालांजोब्बाय एकदम गन थुयै गायनांबाय उफाय गैया ओमफ्राय दा रानथाबजोब्बाय मा खालामबावनो ओमफ्राय ओंखायनो बोथोरा देग्लायना गोदाव सोराव आदसा होमबा नोंनि थाखाय मोजां आंनि थाखाय मोजां बिराद मोजां 2025 बिराद मोजां मोनदां बोथोरखौ आदसा मोजां नोंनि थाखाय नङा होमबा नोंनि थाखाय माबायदि आंबो मोजां राजुलाव गायनायाबो मोजां जादों जोंनाव गायनाया मोजां जादों आंना ओंखारफुनाय समाव अखा मोनदों ओमफ्राय मोनखांनाय समाव दा हानो आराम जादों आरो अखा गैयियाव आदसा थिग আছে जे मानसिफ्रा जानायाव मुखुब थेवब्लाबो एसे रायलायनो नाजानोसै आं ओरैजाय नै सासेया एकदम मगा मगि सोथारदों मालाय ओंखामा उखैथारदों खोमा रानगासिनो दङ दुब्लि बारियाव माबायदि ओंखाम जानो बिराद खहाबो माबायदि बरिया न'आव जानो हायो फोथाराव जाबा लोगोजों बिराद गोजोन मोनो माबायदि गोजोनाबो एसे मोननै मोनथाम थायोना बरिया बुंस' हाया नोङो देग्लायनि बोथोरखौ माबा बुंगोन नामा देग्लायनि बोथोरा दैलांनि बायदि नङा बिराद बरिया आं मोजां मोनदों देग्लायनि बोथोरखौ मोजां मोनदों माबायदि मोजां रायजो राजाफोरखौ बयखौबो मोजाङैनो माइ खेथिखौ थिखोहोसिगोन एबाराव होमबा नों बे बोथोरखौ मा जेबो बुंला बोथोरा बिराद मोजां आरो ना बेबायदि खोथा नै ओमफ्राय नै जोंनाबो रेडि जाबाय आंनाबो नै आं एबार दुब्लियाव ओंखाम जानोसै माने मा जाहैबाय फार्स्ट आं माने देग्लाय बोसोरावसो माने माइ हाजेननाय आरो ओंखायनो ओंखामो दुब्लियाव नै एकदम ओंखामखौ मोजां जानोसै आंबो दुब्लियाव माने ओंखाम जानायनि मजायानो एसे आलादा नालाय जानाय लोंनायफ्राव बेफोरबायदि खफा खानानै जानो हामालायनो गोदोनि आबै आबौफ्रा बुङो ओंखायनो दा आं नैयाव फंनैसो बाथ्रा बुंसै आरोखि गिबियावनो आङो बयनिसिमबो नैबे दुब्लिबारिनिफ्रायनो आङो बयखौबो आंनि गिबि माइ हाजेननायनिफ्राय आरोना आं बयखौबो अननाय सिबिनाय जासिहरबाय आरो लोगोसे नोंथांमोना माबोरै देग्लाय बोसोराव माने माइफ्रा माबायदि जादों साइ लाना साइ बिराद मोजां जादों खिन्थु नैबे देग्लाय बोसोराव जोंनावहाय बाराबो गाज्रि जायाखै मोजाङानो जादों थेवब्लाबो सोरबा माने बोथोरखौ मोजांबो बुंदों गाज्रिबो बुंबाय थेवब्लाबो जोंनाबो एसे गाज्रिया जायाखै मोजाङानो जादों ओंखायनो आं बयखौबो बुंबाय आरोना नैबे दिनैहाय जोंहा नैबे 3 नं धनसुपुर गामिया दैलाङाव एकदम ओरैबायदि खस्थ' खालामनानै माइ गायबाय दै माने मटर पाइप लागायलायनानै दै सारनानै खिन्थु गायनायाव इसिबां गाज्रिद्राय जायाखै ओमफ्राय ओरैजाय गाहायाव मोनसे दंबायो बेयाव दाहाय हाबबासो मिथिसिगोन ओंखायनो आङो नैबे दिनैहाय नैबे भिडिअखौहाय बेखौनो एसे दिन्थिबाय जे सोरबा जोंनि माखासे मानसिफ्रा गामियारिनि मानसिफ्रा माबायदि खस्थ' आरो माबायदि इउनिटियाव थानानै जोङो माबायदि माने रायजोखौ जालाङो जेरैहाय माने ज' जाजाय नोंबा नों आंबा आं बिदि नङा माने जोंना गासिबो माने जयैनो मावो जयैनो जायो बेफोरबायदि आरोखि ओंखायनो आङो दिनैहाय बारा गोबाव खालामला भिडिअखौहाय बेखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय दा मानसिफ्रा जानायाव बिराद मुखुबथारसै आरो एसे दिन्थिथारबाय जानाया दा आंनिल'थारसै थोरसियाव गासिबो मालाय जाय फाराफारि जाबाय नैबे आंनि आरोखि औ नै मा जाबाय दायो
हायै हायै हानाया जोब्बाय आरो टाइमाबो जाबाय 3थासो जाबाय लास्ट एन्डिङाव मा जाहैबाय जानायनि लोंनायनि आरोना मा जायो रायजोनि खाना एकदमबारे एसे गोरगुलायबाय सान्दुं गोसाजों माजों दायो एकदम एसे सान्दुंआबो गोसा जाबाय गरमबो मोनबाय आं बिरादनो एकदम आखाइबो रुमायलायनाय आं माने माइ हाबाय आरोखि ओंखायनो दिनैहाय माने हायाबो सानदोंमोन आंनो नानै दायो जिरायनानै जाय फाराफारि जाबाय आरोखि लोंबाय ओरैजाय नै गथ'फोरबो दङ बिसोरबो जाबाय बिसोरबो लोंबाय ओरैजाय नै लाइनाव जिरायनानै हिनजाव मानसिफोरा माबा रायलायबाय दं माबा रायलायदों नै आंबो दाना बे जाहैबाय मिथिबायना जौ गिसि सान्दुं गोसा जायोबा बेखौ लानांगौ मोजां मोनबाय बेखौनो आङो दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो नङा होमबा माइआबो बुरजा हाबाय बैयाव बिगानै बेयावहाय गोजौआव 2.5 बिगा ओमफ्राय गाहायाव 4 बिगा ओमफ्राय बैयाव बिगानै खै बिगा जाखो बेयाव 6, 7, 8, 9, 10 बिगाखौ जों गामियाव दिनैहाय सेस कटन फिनिश जाखांबाय हाखांबायबो ओमफ्राय दायो लास्ट टाइमाव एसे जानाय लोंनाय खालामबाय ओमफ्राय दायो जोङो दायो थांसै आरोखि दायो बिसोर माबा इन्टारेस्ट रायलायबाय दं बिसोरो मा खस्थ' मिनिदों नोंसोरलाय मबाइल रायलायनाया मबाइल गोमादों मबाइल गोमादों मबाइल रायलायनाया मबाइला गोमाबाय नङाबा बे मबाइलजों रायलायगासिनो मबाइलखौनो बावदों माबोरै होनदों माबोरै होनदों बे मबाइलजोंनो रायलायगासिनो रायलायबाय थानायाव आंनि मबाइला माने बे गावनि मबाइलजों रायलायबाय दंखायो आंनि मबाइला खोथाया बिदि जाहैबाय आरोना माने मालाबा मानसिया बावो मा जाहैबाय गावनि मबाइलजों गावनो बेलेगजों रायलायहरदों उनावहाय माने गावनि मबाइलखौनो गाव माने नागिरबाय जाहैबाय हिनजावनाव सोंबाय माने बिराद माने बोरैबा आरो खिन्थु गावनि मबाइलजों माने रायलायबाय दंखायो आरो गावनि मबाइलखौनो सोंबावबाय माने बियो बिदिया मिनिजाया माबायदिया मिनिजायो नङा होमबा बेनो आरोना खोथा ओंखायनो माने रायजोआव बा अबेबा मोनसेयाव जयै खामानि मावनायफ्राव जियानो जा बिराद इन्ट्रेस्ट जायो आरो बेयाव माखासे बिराद डायलगफोर जेनेबा रावफोर बा बेफोरबायदि रायलायनाय जायो आरोखि ज'मोन ना ओंखायनो आङो दिनैहाय भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामफैबानो जाबाय बाय